खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। सा 500निख्रुइबो बांसिन बिमा माहारिनि बाख्नायजाथाव खामानि। आथिखालाव जोंनि समाजाव गाज्रि खामानिजों बांसिन लोब्बा थानायखौ नोजोर होनानै फुजा मेलाफोराव जौ जुवा होनाय, फुजा मेलाफोरखौ गोबाव सम लाखिनाय, थिर खेला, ड्राग्स, गान्जा, आइजो लांखारनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों नाजादों बिमा माहारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि कक्लाबारि ओनसोलनि बिमा माहारिया बेफोरखौ होबथानो थाखाय खमैबो सा 500सो लोगो जानानै सुबुं सांग्रांथियारि हाबाफारि लादों। बिमा माहारिनि आयेन बेरेखा बेफोरबायदि खामानिखौ होबथानायनि सुबुं सांग्रांथि हाबाफारि लानाया जोबोर बाख्नायजाथाव जादों। बारग' एनडेबि आफादनि आरोबाव मोनसे जाफुंसारनाय। समाजारि बेरेखा खामानि मावनायजों लोगोसे ड्राग्सनि हेंथायै बारग' एनडेबि आफादनि नायबिजिरनाया रायजोनि दाब दाब ओनसोलाव सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो थांनाय 14 सेप्तेम्बर खालारनि मोनाबिलियाव बारग' एनडेबि अफ्रि दैमारि आरो सुरुज समफ्रामारिनि दैदेननाय हानजाया नायबिजिरनानै बङाइगावआव सुजित बर्मन मुंनि सासे लाइमोन सेंग्राखौ माखासे ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला सुजित बर्मनआ थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो बे ड्राग्सनि खामानियाव आगान होदोंमोन होनना सिमान लायो आरो राखालदुबिनि सुबेर आलीनिफ्राय बेफोर ड्राग्सखौ लाबोदों होनना फोरमायो सुजित बर्मनआ। उनावहाय सुजित बर्मनखौ पुलिस बिफाननो गथायना होनाय जायो। बिटिआर हालामनि सिङाव थानाय फोरोंगिरि आरो टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर'नि बिबुंथि। थाबैनो बिटिआर हालामजों लोगोसे आसामाव एलपि इउपि ग्रेजुएट टिचार, पस्ट ग्रेजुएट टिचार गासैबोनि जेंनाखौ सुस्रांना थिसनलाइ बिलाइखौ होनाय जासिगोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो थांनाय 14 सेप्तेम्बर खालारनि मोनाबिलियाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगु, बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों गुवारै सावरायलायनाय जादों होनना खौरां बिजोङाव फोरमायो। लोगोसे बिटिआरआव जेसेबां पस्ट भेकेन्सि ओंखारनानै दं, जेसेबां एसआइइउ एप्रुभेलनि थाखाय गोनांथि दं, बेफोर सिगांनो रायजो सोरखारनो हरनाय दंखायो। बेखौ गनायथि होयोब्लानो बिटिआरआव टेट मासिनि थाखाय थिसनलाइ बिलाइखौ होनाय जागोन आरो बिटिआरआव लाथिख' फोरोंगिरि, सासेल' फोरोंगिरिनि जेंनायाबो जोबगोन होनना फोरमायो। लोगोसे बिथां दिपेन बर'आ फोरमायबावो दि बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बादियै बिटिसिनि सिमाखौ बारायनानै सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफाना गहपुरसिम बारायनाय खामानिया थाबैनो जाफुंसिगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि जायखौ देंखोनि रानि होननानै बयबो मिन्थिखायो, बिथां मुस्रिमा सुलेखा बसुमतारीखौ मोनसे सनमान गोनां बान्थानि थाखाय सायख'जादों। बर'नि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीखौ जयन्त हाजरिका गोसोखांथि बान्थानि थाखाय सायख'जादों। बे बान्थानि थाखाय सायख'जानायाव सुलेखा बसुमतारीया गोजोननाय मोननायखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थांनाय मैया मथामगुरि ब्लक आरो सालबारि ब्लक बिपिएफ हानजानि दैदेननायाव गिदिर हाबनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला इउपिपिएल, बिजेपि, एआइइउडिएफ आरो कंग्रेस हानजानिफ्राय सा 1800निसो बारा सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ सोरखारखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव हाबदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोन्दों। बे हाबनाय हाबाफारियावनो बिटिसिनि बारग' गाहाय बिथां हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो दि फैगौ समाव बिनिख्रुइबो बांसिन इउपिपिएल, बिजेपि आरो गुबुन गुबुन राजखान्थियारि हानजानि सोद्रोमाफोरा बिपिएफ हानजायाव हाबगोन होनना। लोगोसे मैयानि हाबनाय हाबाफारियाव फैनाय रायजो राजाफोरखौ इउपिपिएल दोलोआ गिनानै होबथादों एबा फैनो होआखै होननाबो खौरां बिजोङाव अजद दिखांनायखौ नुनो मोन्दों बिथां हाग्रामा महिलारिखौ। गुबुन फारसेथिं बाक्सा जिल्लायाव इउपिपिएल हानजानि हाबनाय हाबाफारियाव 3000सो बिपिएफ, कंग्रेस, एआइइउडिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबदों होननानै मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरां बिजोङाव फोरमायदों। बर' हारिजों लोगोसे बर' हारिनि आइजोफोराबो दिनैनि समाव हौवाफोरजों जौगानायनि बिथिङाव समान समान जौगालांगासिनो दं। थिग बेबादिनो सासे बर' आइजोनि जाफुंसारनो हानाय। बर' आइजोफोरनि गेजेरावनो बिटिआरआव बयनिख्रुइबो सिगांसिन एमबिआइ एबा मटर भेहिकेल इन्सपेक्टर जानो हादों बिथां रिमजिम स्वर्गियारिया। खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दिपगैनि।
बिथां रिमजिम सरगियारिया चिरां जिल्लानि गोदान MBI महरै खामानि मावनो खाबु मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। लोगोसे बिथाङा आसाम रायजोनि गासैबो आइजोफोरखौ गोग्गो सोलोंथाइ लानानै सिगां फारसे दावगालांनो खावलायदों। बावैसो साननैसो सिगां उदालगुरि जिल्लानि रौतायाव जानाय आइजो गांखंनि मेलाव BPF दोलोनि BPFनि दैदेनगिरि निकुन्ज दैमारिया बाहागो लानानै UPPL दोलोनि मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि सायाव बुंदोंमोन दि BTR सोरखारा सोरखार नङा आरो बै समाव एबसु सोमावसार खालामनानै आसाम डिभाइड 50-50 बुंदोंमोन। नाथाय दायो डिभाइड मोनि 50-50सो जाबाय आरो बर' हारिनि थाखाय गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन आरो गादियाव जिरायनो सोमावसाराखैमोन, बर' हारिनि थाखायसो सोमावसारदोंमोन। नाथाय दिनै बियो गादियाव जिरायनो थाखायनो प्रमोद बर' बिथाङा बेफोर हाबाखौ मावदों होननानै खौरां बिजोङाव गोख्रोङै बुंदोंमोन। आरोबाव आइजो गांखंनि आफादगिरिया बुंबावदोंमोन दि BTR सोरखारनि न' मोनफैनाय इटाफोरा डुप्लिकेट आरो सौनानै होयोब्लानो न'नि इन्जुरफोरा गुगालाङो। नाथाय सिगां BPF सोरखारनिफ्राय मोननाय न'फोरा प्लास्टार होनो हानाय गोग्गोममोन। BTR सोरखारा गोरिब गुन्द्राखौ लेवार थै सोबनाय बायदि सोबख्ल'दों आरो आमजुलि ओनसोलाव बिथां प्रमोद बर'आ फैयोब्ला होनानै हरगोन। गोबां बायदि बायदि खोथा UPPL दोलो आरो BTR सोरखारनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन आइजो गांखंनि आफादगिरिया। नाथाय UPPL दोलोआ BPFनि आइजो गांखं दैदेनगिरि निकुन्ज दैमारिनि सायाव गोख्रोङै फिननाय होफिनदों दि आमजुलिनि VCDCनि मासिगिरि पेट्रस बिथाङा PMYG न'खौ सिफायनो गोहो दंब्ला सिफायनानै नायनो हागोन आरो सौनायाव जुदि गुगालाङोब्ला जों लुफिननानै होगोन आरो मा थांखिजों बिथां प्रमोद बर'खौ होखारहरगोन। BPF सोरखारनि 17 बोसोर सोरखार थानाय समाव नांगौ बायदि हुफुंनो हायाखैमोन। नाथाय बिथां प्रमोद बर'आ जौगाथाय खामानि मावदों आरो आमजुलिनि जौगानाय लाबोदों होनना बिथां पेट्रस दैमारिया हिसाब खालामदों। आरोबाव बिथां प्रमोद बर'खौ होसोनायनि सोलाय गावसो आमजुलि ओनसोलाव होसोजागोन होननानै बुंदों आरो प्रमोद बर' बिथांनिसिम निमाहा बिनोबो नांगौ होनना खौरां बिजोङाव फोरमायदों BPF आइजो गांखंनि आफादगिरि बिथां निकुन्ज दैमारिखौ। साननि सोरांनि समावनो मोनसे गेदेर लुथिनाय जाथाय हियन्डा Amaze कारनि ग्लासखौ सिफायना खावनानै लांबाय सिखावआ 3 लाख रां। गुवाहाटीनि अमबारियाव सासे सुबुङा ICICI बेंकनिफ्राय 3 लाख रां दिहुननानै बेलासिनि 1 रिंगासोआव अमबारिनि आर्ट कलेजनि साखाथियाव दसे समनि थाखाय गारिखौ दोनथ'नानै साखाथियाव थानाय मम' गलायाव गावनि लोगोखौ लोगो हमनो थांनाय समनि 15 मिनिट उनावनो सिखावआ हियन्डा Amaze गारिनि ग्लासखौ सिफायना गारि सिङाव थानाय 3 लाख रांखौ लानानै थाङो होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। बे खौरांखौ मिथिनो मोननाय लोगो लोगोनो DSP अमिताभ बसुमतारिया नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।